खुलुमबाय लोगोसेनो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ गासिनिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आं जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा सनाथि बसुमतारी। दिनैनि जा बिसायख'थियाव जोङो 13 जना उइनार जानो हादों आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनिया माने अपनेन्ट दंमोन। स' माने बिदि जों बर'फोरानो जे जों देरहासारनो हादों आं बेखौ गोजोननाय मोनदों। आरो आङो आंनि जि बे दिनै आं बे बिबान जि अपरसुनिटिखौ मोननो हादों थ' आङो गासैबो बरमा फरायसालिमानिनो आब' आदा आगै गासैनिसिमबो आङो आंनि खुलुमनाय आंनि अननाय गासैनिसिमबो आं बिसोरनिसिम जासिहरो। मानोना बिसोर नङाब्ला जों दिनै बेबायदि बिबानखौ जों लानो हानाय नङामोन जे आं दिनैयो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आङो उइनार जानो हादों। औ जों फार्स्टलि जोङो बरमा फरायसालिमाखौ जों डिसिप्लिनाव लाखिलांगोन। लोगोसेनो जोंनिया जि प्रब्लेम जोंना बरमा फरायसालिमायाव जि प्रब्लेम लोंनाय दैनि जि प्रब्लेम कमन रुम गार्लस कमन रुम जे जोंना मोजां खालामलांनांगौ बेखौ जों मोजां खालामलांगोन। थ' जोङो माने जों गासैबो जोङो जि इउनिटि जों गासैबो लोगो नांनानै जों मोजां खामानिखौ मावलांगोन। जाहाथे जों गासैनिबो आरो जों डिपार्टमेन्ट बाय डिपार्टमेन्ट जोङो माने खबर लागोन जे जोंनिया माने रिजाल्टनि खेथ्रआव गाज्रि जानानै फैयो जे जोङो सोरनिबा डिपार्टमेन्टआव जे सोरनिबा टिचार खम सोरबा स्टुडेन्टआ क्लास लायाब्ला जों बेफोरखौ रायलायनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन। स' जों गासैबो 13 जनानो जों गासैबो मिलायनानै जि इउनिटि जों खौसेयै गासैबो मिलायनानै जों बे बरमा फरायसालिमायाव जि जों दिनै देरहासार जानो हादों जों सालायलांगोन एबा जों गासैबो खौसेयै जोङो आवगायलांगोन। खुलुमबाय, आंनि मुङा निकलास बर'। दिनैनि बे बिसायख'थि सायख'नाय दिनाव गिबियावनो आङो आंनि लोगोफोर जाय बिथांमोना जोंखौ देरहासारनायाव सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियरफोर जाय बिथांमोना जोंखौ गोबां सापर्ट खालामदों बिसोरखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जाय बिथां भट होगिरिफोर बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय। बरमा फरायसालियाव गोबां खामानि दं जिबायदि जों गोबां एक्सट्रा एक्टिभिटिस लानानै जों कलेजखौ फोसाबनो नाजागोन। मेइनलि जोंनि भट होगिरि बिथांमोनखौ साबायखर बावबाय। बेसेबांसो भट लानानै देरहादों माने आंनो आनकन्टेस्टेडमोन, माने आं देरहाखाबाय आगोलनो, माने आंनाव अपनेन्ट गैया। खुलुमबाय, आंनि मुङा मनजिता बसुमतारी। आं डिबेटिं एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारियाव देरहादों। आंबो आनकन्टेस्टेडआनो। जोंनि बर' बिजाथिफोरा गासै बरमा कलेजाव 13 जन, सा 13 जन माने, ओमफ्राय आनकन्टेस्टेडआ 7 जन आरो कन्टेस्टेड दिनै जाय इलेक्ट जानानै देरहालांबाय बिसोरो 6 जन। जोबोर गोजोननाय मोनदों। देरहानायाथ' जों आनकन्टेस्टेडफोरा आवगायावनो देरहाखादोंमोन, अब्लाबो दिनै गासैबो ग्रुपैनो देरहानाय जाबाय नालाय जोबोर गोजोननाय मोनदों। खामानियाथ' ओरै जों माने एक्सट्रा कारिकुलारफोरखौ एसे गोसो होगोन। ओमफ्राय कलेजाव खायसे खायसे फरायसाफोरा क्लास लाया माया इदिखौबो एसे औ। खुलुमबाय, आंनि मुङा सुमन बर'। दिनै इलेक्सनाव आङो देरहानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला थांनाय 1994निफ्रायनो जोंनि बर' बिजाथिफोरा देरहाबोगासिनो आरो देग्लायबो 2024 मायथाइयाव जोङो देरहानो मोननानै जोबोर गोसोखौ गोजोननाय मोनदों। आरो बे देरहानायाव जोंखौ मदद होलांनाय गासैबो सिनियर जुनियर्स आरो आंनि फंबाय बिनानावमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। बड' स्टुडेन्ट एस'सियेसननि आदा आब' गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय आरो लोगोसेनो बड' स्टुडेन्ट एस'सियेसननि आदा आब' आरो जोंखौ दिखांनानै होनाय खस्थ' खालामगिरि हिसाबै जोंनि आफादगिरि आरो गासैबो मेम्बार्स बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। बे बिसायख'थियाव हाइस्ट 500 एराउन्ड बे इलेक्सनाव 13 जन बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो सा 7 आनकन्टेस्टेड हिसाबै देरहानो हादों आगोलावनो, आरो दिनै 6 जना देरहानो हाबाय। जोङो मेइनलि स्टुडेन्टफोरनि केरियार आरो इसोरनि इडुकेसन कुवालिटिनि सायाव नोजोर होगोन आरो कलेजनि गोबां फोसाबनो गोनां खामानिनि सायाव नोजोर होगोन।
आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो कलेजनि हल प्रब्लेम्सखौ गावनि साननानै जोङो खामानि मावलांगोन आरो गासैबो एसामिस आरो बर' जोङो जुदा जुदा सानलायालासिनो बिदा फंबाय बायसा जोङो खामानि मावलांगोन होननानै सानदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।